सेनावजों भिडिअ लाफानो लुगैबाय आंबो। माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहरदो कमेन्टफ्राव एसे बायदि मोजां नै नोंसिनो माबा देखायनोसैलाय आं माबा देखायनोसैलाय नैबे केथलिकफोरनि गिर्जा केथलिक चार्च केथलिकफोरनि गिर्जा आरोना बेयो पिकचार लादों मालाय नै बै गोजौआवहायो गोसोम नुनाया बेयो लाइट गोजा लाइट फिटिं खालामखानाय मोनायावसो मोजां नुगोन बेखौ दायो सावगारि आखिनानै दोननाय बायदिल' नुदों नै बेबायदि मोजां बेफोरो न' सिङावसो आरोना गिर्जा न' सिङाव सोरबाफोर मालाबाफोर फैयोबा फैनो हागोन नैबे गोजौ गोसोम माखासे लाइटजों फिटिं खालामनाय गोजा गाहायाव बिदि लोगोफोर नायलांबाय था आं नोंसिनो एसे बे गिर्जानि बेकग्राउन्डखौ खोन्थानोसै एसे थाबायनो लुबैबाय नै जिं नैबे भारानिफ्राय लालायबाय आरो आङो भारानिफ्राय लालायबाय नै भारायावबो ओरैबायदि मोजां नै लोगोफोर मालाबा फैनोबा फैनो हागोन सासे मानसि दङ आरोना आंखौ बिराद डिस्टार्ब खालामो भिडिअ लानायाव बाथारो आङो नै बे डिस्टार्ब खालामग्रायानो जाहैबाय नैबे आं डिस्टार्ब खालामग्रा दङ थाबाथाय बोरैबा जायो मोजां जाया भिडिअआ हलै जासिगोन आं मानसिफोरनो खोन्थानो नै बेनो बिराद डिस्टार्ब खालामो आंखौ नै माबायदि नुदों आंथ' ओरैबायदि मोजां मोनखादोंना फैनानै जि मोजांखा जायगायाबो खोलो बार बारखायो नै माने बेहाय जायगाया प्लेन नङा हाजो बायदि साइज गोजानि बैफोरो हाजोफोर बायदि गोजा आरोना बैफोरो नोंसोर हाजोआनोखा गाहायावहाय जरना मटरफ्राबो माने गोलैलांबाथाय मोनखानाय नङा आरो मानसिफ्राबो थैखागोनसो ओरैबायदि मोजां जायगाया ओरैबायदि मोजां गिर्जा न' मोनसेखौनो गिदिंजोब्बाय आङो नै जि साइज नुखायो बाला नै इयावसो केमेरा खेबनांगौ नै मोनसे पिकचार लानांगौ बेहाय मोजां नुथारदों थुना ओइ नै जोङो बेहायनो थादों नै जि मोजांखा सोरबा फैयोबा बेयावनो रुम थाफैनो हागोन लोगोफोर जाबाय एसेयावनो आङो भिडिअखौ दोनबाय